모든 지금 저는 그 속에 미식세이사의 하마요 결과기와 화해 배능이 인정자바이 내 능립 사이자바이 나는 고태나 후이 이놈의 미식세이자기 하나님 오나하이 이것들은 소용 주수하는 데에 가운이 디마카 구나바이 오아이 너는 능사자야 너는 능사자야 가운 그런 전화는 그만 디마야 Napa ini kita bisa lakukan asal seperti di makom ini terbaik. Satu isu ini mulai berkembang yakin musibah lagi. Perlu disebut ini mana ada akhir doa sebut bagi mana mana musibah lagi. Arti dengan sigang, jiwa bangun sigang, jiwa kau berkata sigang. Bagi mana ini isu ini berkembang dia naga lagi. Orang sedih. Kami bersatu. Mereka berkata, perempuan saya mereka diserahkan, atau orang serahkan di perjuangan dia masih sebagai orang baik. Itu mereka permainan. Jangan siapa ini dia siapa baiklah. Tapi semua ini juga semua dalam satu anda kata Islam itu satu kebetulan almarhum kedalam Allah bersatu menangisa. Islamnya dan satu Maria Isa. Ini Islamnya. Kalau baptisma terbaik ini disebutlah. Ini pandai, ini didapat. Bila ini pandai diamakan, ini pun anda dapat. Saya ini istri baca tu kalau saya ada apa, ini pandai diamakan. Bila ini diamakan, kita anda dapat. Jadi Yesus Kristus, kami selalu berjumpa dengan Musa ya. Jadi mana perlu mereka ini dikawal osip bagi orang itu di sini apa ini siapa kau selalu berjumpa osip bagi orang baik. Jadi mana apa yang kita ini? Jadi kalau kita ini cerita, dia perlu mereka lagi. Jadi, ayat yang mencapai kepada diri. Tahu terjaga dia tersedia. Tahu terjaga dia tersedia. Dan satu besar bagi orang itu yang keperluan tersedia juga. Nescaya juga. Anda kata, bagaimana dia saudara? Mungkin saudara. Kemudian saudara. Kembali kepada saudara. Kembali saudara. Mana kembali saudara? Ini kembali saudara. Dan satu besar bagi anda itu. Bagi anda saudara. من فتاة قضاء كلهم من يكون في من لم فتاة قضاء عن كل كل من يقدر كذا بالقضاء مريم يقدر كذا بالقضاء كما قال من يقدر من كذا بالقضاء تشرب من شطنكم من ما بطل ما يقدر ما فتاة فطلقوا فالكلمة ما إلا بما فالكلمة حدثني فتبشرون هذه بنزل بما ini mana bukannya? Disiapa? Antumnya, menyentuhnya, sebab kasih kita semua Yesus sebut mungkin kita anda dapat menjadi kasih kita mahu menjadi Yesus menjadi Yesus menjadi Maria dan kita siapa juga Maria dia boleh ini insyaallah ini yang kau boleh semua Ini saya ini, ini saya, yang baptis pada bulan Karena bani kata pada itu semua adalah, yang siapa itu, yang kau, ini pokok lah apa nama dia, ini saya, perkembangan kita karena kau, tapi kita, itu saya kuatai, saya bisa bila mana ada apa, saya bisa naga baik ini perkembangan itu naga baik itu jadi terbaik. Ini jawab yang mereka berkata, dia segera jawab kerana, jadi anda jawab, jadi mudah ini bahas anda, mudah ini bahas anda misberodan. Sebab ini nabi Muhammad dijadi betul berkata, Islam ini bukan ini jawab yang kita bukan itu. Lepas mereka bukan, Islam ini jawab kerja kabai. Kenapa begini? Bekerja yang kita tahu itu. Bukan ini bukan yang kita kita bagus juga.
아무리 신부전에 오거나 아무리 귀찮, 아무리 막히고 문바이, 아무도 그쪽에서 이런 사람들이 뭔가를 가지고 무슨 사람들이 아무도 그만 신부전은 생기는 경우가 상당히 많고 아무리 많은 것하지 않은 여기 바이블을 선교 그때 우리가 마피도 그렇게 이 마리암 그때 하면 마리암 분다라는 거야. 마리암 본전에 본문에 보내서 알라야 그가 어디 저도 저도 나한테 감당해 버. 우리는 생각들에 믿고 본문에 보내고 나는 내가 지우자가 요한이 엄마가 저는 내가 안고 오면서 나한테 안기 전에 받아가는 거. 오늘 말이로 지수도 보다이 말이로 우리들이 정말 그러니까 원하는 그런 사람한테서 이 온라인으로 이제 온라인가 비는 사람은 우리가 바이블을 전체적으로 우주를 전하는 아무나 봤어요. 모두 바이블을 그런 놈들 다 멜리지에도 전도들 좀 소통을 줘 이전에 그래서 안속도가 그가 시선을 생각하다가 같이도 소인한들 세계라니까 그가 비행에서 소인한들 이전에 원부였고 친구들이 수업사 얼마나 세계를 혼자는 너희들도 비슷하면서 삼세계를 승리와 세계와 승리와 신의 발기야 승리 안되므로 삼세계는 전세도 먼저 참가 전세는 먼저 있는데 힘들어 ini kan Bible aja kena permainan oh Bible ini insyaallah kita kalau apa jangan tak kena contoh Bible aku kena jangan jadi kena dua ini betul ya karena modern itu sudah sudah ya modern itu lagi ya sini pun lagi lah modern mana mana betul itu jangan cikgu jangan jangan mudah mana ni kurang tu kadang terjadi kadang pasti kadang kena ada kena ini tapi cukup orang Kristo anda ayat penjelasan jiwa kecil ini menjadi ini jalan saya ini jalan saya anda ayat penjelasan saya penjelasan saya kita mereka Bible aja kita nanti kita kita mungkin ini kami anda dapat dengan Bible kau ini saya mereka bunyi jengkuna bunyi Johani dari pencakupan ini satu contoh pertama. Aina dari satu pun jangan itu jadi berbesar dari mana. Tidak aina dari berbesar dari mana. Satu contoh pencakupan sebenarnya satu ini satu jangan berbeda dengan orang. Aina ini mencakupannya. Ini kini istirahat cukup pengajar itu sebenarnya. Suatu juga itu untuk palang kalam. Bahagia, aku sudah kedai. Mana sudah menjemput. Diri anda gasol. Ini jadi sudah kembali dari sudah kembali. Boleh. Ini dimana? Ambil ini macam karikakan dagasnya. Boleh. Saya profesi malam semua tu, Mumbai, Arab, China Mumbai, tapi nak Mumbai, ni Ani China Pepsa, ini Pepsa Malaysia. Ada juga ini China Mumbai, ini Mumbai Himaya, Himatul Pepsa Mumbai. Ini Malaysia, ini kau China kau bukan Mumbai, saya korban itu China ini China. Dan ini betul mana lagi jauh lebih. Aini di China ko, di China ada mana bersebenar. Ini China, mesti kita bersama lagi. Di mana lagi kita. Ini betul orang China lagi. Tapi kalau ini masalah ini, jangan berumur ini, an korban itu masalah ini, akan ada betul hajar.
bueno, 어떤 법적으로 하는 거고, 이 법적으로 하는 거고, 그래서 내가 우리는 이제는 이 지나야 그거는 그대로 안 하고 그 지방 전에 있는 동안 어법이야. 아니 그걸 해도 아니 그게 무슨 코프는 그런 거 가지고 마리안 코프는 거 가지고 마리안이 이 지신의 분에 무슨 거 나와 가지고 아니 그분 무슨 거 나는 가지고 아니 무슨 소리 어머나 같은 타타피타카는 같은 거 자녀는 같은 거 그거는 내가 아니 전부 되는 거는 같은 거 자, 이 코프는 나와 가지고 그분 무슨 거 나는 나타기 마리안 코프 지만은 그냥 지만은 그 Allah itu sedang maka kesana aku. Nanti bayi bilang, menyidikannya sesuatu membaik. Allah itu sebab termengakai, Allah itu sudah berbuat yang sangat ini berbeza kondisi lagi yang sedang kami. Ini kan itu bima usi dari ये सब को लाता तो आपकी बनाई दो आपको चारों को करो ये मतलब ये खबर सुन ले ये सोला जितने देखो अंबाई इसको मानता हुआ है थोड़े माने लगे ये बीमा ऐसे बड़ी तो जाओ दो करो तो मान ले ये मतलब जन्म बोले ये बीमा को इससे मतलब जाओ दो करो मान हुए तुम देखो तुम बीमा नहीं थोड़ी बीमा से Berbeda dengan sedang berkumpul, arti dimana sahaja dan arti menjadi baik, baik itu apa? Haleluya, arti menjadi baik. Selaya beku, gaul lalu. Allah kata, dia menjadi baik. Lalu ni tanggung, apa baik ini? Dia menjadi baik, Allah kata. Baik suami payne, ini selaya, gauni nama katli ke tiaw. Jadi mana tadi begitu ni? Katli ke tiaw, mani ini simbasim. Jadi mana di Maryam dong, Bible mana, sakumi no, ay Maryam tani nama ni. Bible orang kare ni dong. Allah kita begitu tanda, itu bisida, rawa ko haya. Kristen ayah pergi mana pun. Ini mengenai baik, selaya begitu, gauni no, lana ni tanda. और बिना कने भाई बाइबल पढ़ लिया हमको नीचे आया पर जाना पर भाई मुझे नहीं पाई समझ नहीं बीमा भी अपना पर फिर मुझे सिक्योरिटी ने पढ़ने को लाना नहीं समझे नहीं भी बीमा मरियम को सबको में न कर देनी मरियम को मैंने भाई सुनने पहले नहीं आने पहले हुआ भाई मुझे नहीं पहले मरियम आते नहीं सबको में न करोगे जब ना जाओ ये थाये शेलाने लाना समझो मेरे कने खतरे के जाको फरमाई जाए मेरे कने भी बाइबल ले जाओ और भी मुझे शेला देखो गाँव में वो लाना नहीं समझे मेरे कने चंगे जब लाई पर आई मेरे नहीं मुझे जब ईश्वर का अपने तक खाओ लाइए ये बाइबल अंदर का तो बुलाई हम भी बाइबल के तो जब भी माया शेर को फैलान कर भी माँ को शेर दे फैलान हो इसको शेर बुनकर हम भी बाइबल सुनने पाए फिर बनी बोले कुछ फैलाना नहीं मेरी आओ लंगे Kita buat nama pun, kami kita sendiri sabun. Hadirin, dia dulu komisi sudah buat. Hello, komisi sudah. Dan, Gundi madam komisi sudah buat. Ini komisi sudah dia. Sasi borang apa? Tiap janji lagi apa? Sebab dia berlaku dia juga air satu kemukakan air lem janayau tiang janayau air belum buat dia mulai apa na air khusus mengambil pemitik ini kan pemitik ini badal berisi rawa jadi bima air apa jenis sentera air mana kau september senteni mantika air khusus kaki आई कुछ गरीबी मने बला अच्छे नहीं चल रही दिमाग को माने मुझे को दो दिमाग को जरी चल माने दाऊदी बिको मुझे दो दिमाग को जल माने अल्लाह का पर जिससे निकलाने को जल माने बिचिया जिससे से लंदु में दिमाग में चल बन अंदर का पर
जों बयबो मिथिगौ सानसेखालि गिदिर गिदिर जाजमेन्टफ्रा मिस इउनिभार्सेल कन्टेस्टआव इसोराइखौ एक्ट्रिसखौ सोंदों पृथ्वीनि मादाव बबे सोदोबा गोदैसिन होननानै अब्ला इसोराइया बे एक्ट्रिसआ बे बुंदोंमोन आइ होननानै बे शब्दखौ फिननायावनो दिनै बे पृथ्वीनि मादाव इउनिभार्सेल कन्टेस्टआव फार्स्ट पजिशनाव मोनदों ख्रिस्टान जायगाफोर मानो पृथ्वीनि मादाव रावबो हिनजावफोरखौ आदरै आब्रुथियै गोजौसिन मासियाव रावबो खुलुमफेराखै हिनजावफोरखौ बांसिन गाहायाव दोनो गोजौआव मान होफेराखै नाथाय बे सासेल बिमा मारांखौ दिनै खुलुमग्रोदों बे सौजन्य खुलुमनाया बिफा एबा हौवा माहारिखौसो जेरै खुलुमग्रोयो नाथाय बेखौ खुलुमग्रोनाया जों नङा बे मारांखौ खुलुमग्रोनाया जों नङा आरो बे मारांखौ बिमा लिंनो थिननाया जों नङा सोर सिगां खुलुमफैग्रोनाया सोरमोन गाब्रिएल आफासो खुलुमफैग्रोदों बे बिमाखौ खुलुमग्रोनाया नों आं नङा सोरबा काथलिकआ नङा सोरबा बाप्टिस्टआ नङा सोरबा गुबुना मिसना नङा गाब्रिएल आफासो खुलुमफैग्रोदों रावबो संसारनि मानसिखौ खुलुमग्रोआखै अब्ला जाय गाब्रिएल आफानो बेखौ खुलुमफैग्रोदोंब्ला नाथायथ' साफ्रोमबो पापनि मानसिसो अब्ला जोंनि खुलुमनाय गेदेर पाप जाबायना होमब्ला आफाबो खुलुमनाङामोन बेबो पाप जाबाय बेबो बे दाउदै बिखौखौ मानो खुलुमखो बिदि सोंनाय जायो बिदि दा बुं अनदायगाफोर जाय बियो रावनिबो बोसोन लायाखै आफा इसोरनि बोसोनखौ लानानैसो बे खुलुमफैग्रोदों बिफा इसोरनि बोसोनखौ जों लादोंब्ला नोंगौबो खृष्टानब्ला जोंबो दिनै बेबायदि जिउ दायोब्ला मोजाङै बिदि अनदायगाफोर जाय खुलुमनाया नोंबो खुलुमग्राखै मारियामखौ रावबो खुलुमग्राखै मारियामखौ रावबो थोनाखै मारियामखौ खुलुमनो इसोरानो स्वयं गाब्रिएल आफाखौ खुलुमनो थिनहरग्रोदों गियानि मानसिफ्रा सोलोंगोन मूर्ख मानसिफ्रा हाजारसे बुंब्लाबो बेखौ जेबो खुलुमनाय नङा अनदायगाफोर बाइबेलनि फोरोंनायखौ जायफ्रा गियानिफोर हाजार बार खोनाब्लाबो मूर्ख मानसिफ्रा लाया बेखायनो जों रावबो मूर्ख गैया बे जायगायाव अनदायगाफोर बेनिखायनो जाय जोङो मान हिसाबै मोननायखौ सोरखौबा जों खुलुमो देरसिनखौ जों मान होनाय खुलुमो नाथाय दिनै सोरगोनि गाब्रिएल आफाया मान होनानै बिफा इसोरनि बिथोन मोननानै बिफा इसोरनि पारमिसन मोननानै बिफा इसोरनि बे थोननायखौ लानानै बे गाब्रिएल आफा सासे आइजोनाव फैदों जेब्ला 15-16 बोसोर जायो बे समाव फैदों आं जोबोद गोजोनगासिनो दं मानोना बे जायगायाव खाथि बाप्टिस्ट लुथारै गुबुन गुबुन फैदोंब्लाबो मारियामनि सोमोन्दै खोन्थानाया रावबो बेरेखा गोसोआव लायाखै आरो रावबो सिखाना थाङाखै मानोना बे गोथार जिउजों दैदेनजानाय अनदायगाफोर दिनै आं बिसोर निजेनो खोनासंदों आरो खोनाबाय थाखायो मारियामनि सोमोन्दै गोबां खोनायो आरो दिनै खोन्थाबावगासिनो दं अनदायगा आरो नानाफोर जेब्ला सोरगोनि बे गाब्रिएल आफा जेब्ला बेखौ खुलुमफैनायाव बे आखाइ खबजोनासो खुलुमफैदों 3 बोसोर बियो खुगाजों होआखै आरो बियो जों लुकासनि 1:28 फराव मोनो बाइबेलावनो दङ मानोथो जों बेखौ जोख्लोबखो माइखौ बेखौ उल्था खोन्थाखो जोङो आयो मा जागोन बिसोरनि जिबना सोरबा खाथि बिदाखौ बिदि उल्था खोन्थाबाय नामा सोरबा दैमालाव उल्था खोन्थाबाय नामा सोरबा बिदाफोराव गुबुन दाव उल्था खोन्थाबायब्ला आङो बिथांमोननि थाखाय इसोरनाव गथायो बिथांमोन साफ्रोमबो इसोरनि जिउजों आद्रि दाजाथों बेनिखायनो उल्था दा खोन्था बेनिखायनो अनदायगाफोर जाहाथे बासायजाथों बेखौ लानानैसो आङो दिनै बे बाथ्रा बुंदों आरो अनदायगाफोर जाय गाब्रिएल आफा जेब्ला बेखौ खुलुमफैदोंमोन खुलुमो मारिया फोरबोआ नोंजों लोगोसे दं बे फोरबोआ लोगोसे दं फैदों सोरबा नों आं लोगोसे दं बे नङा फोरबोआसो लोगोसे दं आरो फोरबोआ नोंजों लोगोसे दं आरो मा गोथार जिउआवबो बेखौ बाहायदों जेब्ला एलिजाबेथनि गोरबोआव 6 मास जाबाय जन बाप्टिस्टआ बेखौ बे गावनियावबो गोरबोथि जानायखौ बियो गावनि न'खरनि खुरमायावसो एलिजाबेथजों लोगो लानो थांनायाव जेब्ला बे खोन्थानायावनो लोगो बिनि गोरबोआव थानाय गथ'आनो बाज्ल'दों रंजादों जाय जन बाप्टिस्टआनो गोरबोआव थानानै इसिग्रा खुसि गोरलै गथ'आनो 6 मास गथ'आनो रंजायोब्ला जोंलाय बायदि इसोरनि बिमा मोननायाव मानो रंजाया जानो गोरलै गथ' जिसुआनो गोरबोआवनो रंजादों बे जन बाप्टिस्टआनो सारि जायाखै अखाबो बाज्ल'नायावनो दिनै एलिजाबेथनि गोरबोआव इसोरनि बिमा फैनायाव इसिबां खुसि जादों
गोरबोआव थानाय गथ'आनो रंजादोंब्ला आनसनसारि जानाय जोहोलाव जाबोबाय, गियानि जाबोबाय, रोंबाय राबाय, गासैबो रोंजोब्बाय, अब्लाबो जों बे बिमानि थाखाय मानो बेखौ मोननायाव जों मानो खुसि जायाखिसै? अब्ला जों गावखौ बिजिरदों। खृष्टान अनजागाफोर, गोरबोआव थानाय जाय अखाफोर दानब जानाय जाय एलिजाबेथनि गोरबोआव थानाय गथ'आ बाज्ल'दों, फोरबोनि बिमाया फैनायाव रंजादों, खुसि जादों। इसोरनि बिमाया दिनाव फैनायाव, इसोरनि बिमाया फैनायावसो जोंबो दिनै रंजादों। जाय इसोरनि बिमाखौ जों मोनबाय, जाय फोरबोनि इसोरनि बिमाखौ गावनि बिमाखौ जोंनो होलांबाय, आरो जोंजों असे बिमा फिसा गिदिर सोमोन्दोनि अननायखौ बियो खानानै होलांबाय। रावबो बे सोमोन्दोखौ खानानै होआखै। बे खानानै होनाय सोमोन्दोखौ सोरबा सोरबा बस'बाय, बिनि गिदिर अननायनि सोमोन्दोखौ सोरबा थेर बेथेर खालामबाय, फोरबोनि बुंनाय बाथ्राफोरखौ ओरैनो खुगावल' लानानै थेर बेथेर खालामबाय। नाथाय बाइबेला जोंखौ बिदि थोनाखै। खृष्टान अनजागाफोर, बिनि गिदिर अननायनि दौलेंखौ, गिदिर अननाय सोमोन्दोनि दौलेंखौ जों बोसोनो नाङा। बे बोसोननाय जों माबोरै खालामो? रंजारि खालामैखौनो, जेब्ला जों बे बिमाखौ मान होयैखौनो, जेब्ला जों बिनि थाखाय बिनाय अयदास गैया, जों बिनि होनाय बिमाखौ मान होयैखौ खालामनायजों, बिमाखौ जों रोंनाय जों बियैखौ फोरमायदों। अनजागाफोर, बे दौलेंखौ दा बस'। बे फोरबोनि अननायनि सोमोन्दो खानानै, बिमा आरो फिसा सोमोन्दो खानानै गेदेर अननायनि बान्दोखौ दा सिफाय, अननायनि गेदेर दौलेंखौ दा बस'। जेब्लायबो रंजारि खालाम, जेब्लायबो नोङो गिनायाव बे बिमानि हेफाजाब लानांगि। खृष्टान अनजागाफोर, बेखौसो फोरमायदों। दा सोरगोनि गाब्रे आफादेखौ खुलुमफैबायब्ला जोंथ' मानसिसो, बेजोंनो मोनफा जों मिथिनो हायो। अब्ला बे माबोरै गाज्रि जाखो? बे माबोरै बेरेखा जाखो? रोखा रोखा बाइबेला जोंनो फोरमायदों। आरोबाव गोथार जिउनि बोलोजों एलिजाबेथआ बुंबाय, हिनजावफोरनि मादाव मा बाथ्रा बुंखो? गोथार जिउआसो बुंदों, रावबो बुङाखै। एलिजाबेथआबो गावनि गोसोजों बुङाखै, मोदोमनि बोलोजों बुङाखै, थैनि बोलोजों बुङाखै। बियो बुंदों गोथार जिउनि बोलोजों, हिनजावफोरनि मादाव नों बोर होजाग्रा आरो नोंनि गोरबोनि फिथाइ जिसुआबो बोर गोनांसिनथार। बेसे गेदेर बाथ्रा। नाथाय बे गोथार जिउआव बुङाखै दे नोङो इसोरनिफ्राय देरसिन होननानै बुङाखै, बोर गोनांसिनथार बे नोंनि गोरबोआव थानाया। आरो बेयो गोथार जिउनि बोलोजों मा बाथ्रा? गोथार जिउखौनो सोरबा जों बेखौ मानियाखैब्ला बै गोथार जिउखौ निन्दिबाय, गोथार जिउनि बुंनायखौ नंखाय सानबाय, मानसिनि सायावबो निन्दिग्रा रेहाय मोनगोन, गोथार जिउखौ निन्दिग्रा रेहाय मोना होनदों। बेनिखायनो अनजागोन, गोथार जिउनि बोलोजों एलिजाबेथआ जेब्ला बुंदोंमोन हिनजावफोरनि मादाव नोंनो बोर गोनां, बेसे गेदेर बाथ्राजों बे गोथार जिउआव बुंदों बिनियाव थानानै, अब्ला जों बे गोथार जिउनि बुंनाय बाथ्राखौबो जों नंखाय सानबाय। दिनै बे बिमाखौ जों मान होआखै। नाथाय बाइबेला जोंखौ मोजाङै फोरमायगासिनो दं। बेनिखायनो अनजागाफोर, हिनजावफोरनि मादाव, गासै हिनजावफोरनि मादाव, सारा बुहुमनि हिनजावफोरनि मादाव, खौथि खौथि हिनजावफोरनि मादाव, गासैफोरनि हिनजावफोरनि मादाव नों बोर गोनां। बेसे बोर गोनां? खृष्टान अनजागाफोर, बेनिखायनो बे हिनजावफोरनि मादाव एसे अनजानाय, एसे बोर गोनां, बे बोरजों बुंफबनाय बेबायदि आइजो, बेबायदि बिमाखौ मोननायावबो जों दिनै बे बोर गोनां बिमाखौनो जोङो सोरबा नोङो गावनि बोर मोननायखौनो जों सिगां मान होयो। आं बायदि सासे पार्टिखौ नोंसोर सिगां अननानै बोर मान होयोब्ला, आं एसे एनै रिथि खालामनो रोंनायखौ नोंसोर आंखौनो खुलुमोब्ला, आं बायदि सासे पार्टि मानसिखौनो नोंसोर बेबायदिनो अननानै गोबायोब्ला, नोंसोरनिफ्राय गेजेराव आंनि पार्टिसिम आं एसे रिथि खालामनो रोंनायखौ नोंसोरो खुलुमोब्ला, नाथाय जोबनो गैयैफोरजों बुंफबनाय जाय मानसिया बुङाखै गोथार जिउआसो बुंदोंमोन, गाब्रिएल आफासो इसोरनिफ्राय बिथोनखौ लानानै खुलुमफैदोंमोन। बेबायदि बिमाखौ खुलुमनायाव जोंहा जेबो खहा गैया, बोरसो मोनो। बिनि बोरजोंनोबो आबुं जागोन। बेनिखायनो अनजागाफोर, गावनि बिदा फंबायखौनो, सोरबा मिनिस्टारखौनो, सोरबा पार्टिब्लाबो थाखा फैसा धोन दौलत थानायखौनो जोङो बेखौ गिदिर गोलाव साननानै जों मान होयोब्ला, आरोबाव दिनै जोबनो गैयै आबुं जिउजों इसोरनि जोबनो गैयै बोरजों उसिफावनाय बे बिमाखौनो जेरै जोङो बोर अनजागाफोर, बोर गोनांजों बुंफोरनायखौ जों मान होनो रोङाब्ला जों गावखौनो खोमाना लाबाय। अनजागाफोर, दानिया बियो बे पार्टिफोरनि थाखाय बिमा नङा, इसोरनिबो फोरबो, जिसुनिबो बिमा। माबायदि? जोंनिल' नङा, इसोरनिबो बिमा, फोरबोनिबो बिमा, आरफोरनिबो बिमा, गोथारफोरनिबो बिमा।
हादर आरो नखरनिबो बिमा बे जोंनि गिर्जानि बिमा हालेलुया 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 अनलाइगाफोर बेनिखायनो जेरै बे मारियामनि सोमोन्दै आं बिजिरगासिनो दं बाइबेलफोरनिफ्राय गोबां दं बिजिरगासिनो दं माने नोंसोर मोजां खोनासंगासिनो दं आइ आफा दानाफोर बिमानि खाथियाव थायोब्ला फिसाफ्रा जेबो गिनांगौ गैया सोरबा जिब जुनाराबो मोसौ फिसाफ्राबो बिमानि खाथियाव थायोब्ला लान्जाय थिखांनो थेखायो मानोना बे बिमानि खाथियाव थायोब्ला जेबो गिया जेब्ला बिमाया गोजान गोजान जागोन ने होननानै गाबगोन बिमाया गोजानाव थायोब्ला बे मोसौ बिमायाबो गावनि फिसाखौ गाबज्रिगोन फिसायाबो गाबज्रिगोन बेबायदिनो बिमानि खाथियाव जेब्ला सफैगोन बे मोसौ जिब जुनाराबो बिराद खुसि जागोन बेबायदिनो जोंबो बिमाया जोंनि खाथियाव थायोब्ला आइ मारियामा जोंनि खाथियाव थायोब्ला जोंहा जेबो गिनांगौ गैया मानो रंजालि खालामनाय थायोब्ला बिमानि हेफाजाब लायोब्ला जोङो बे गिदिरसिबां खैफोराफोर मैया जों गिदों जेब्ला गिथाव बाथाव बारहुंखा फैदों गिथाव बाथाव साइक्ल'न फैदों बिमानि हेफाजाब लानानै रंजालि खालामनायावनो दान्दिसेल' बारहुंखा थांनानै जायगाफोर न'खराव स्रां जायाखै बिमानि हेफाजाब लायोबा जोङो माखौ गिनांगौ नोंसोरनो फोरमान मोनबाय नोंसोरनो नुजोब्बाय अब्ला दिनैनि बिमानि गिनायाव जायगाफोर जों पापिफोरखाय जोंनि बिनाया फोरबोआव सहैयैखाय जोंनि बिनाया साबजों हमथा जानायखाय जोंनि फोरबोआव सहैयैखाय जोनोमनिफ्रायनो दाग गैयै बे गोथारजों जाय सपन गैयै बोरजों आबुं जानाय सुफुं जानाय बे बिमानि दुआरे बे बिमानि थ्रुयै बियोब्लानो जोंहा गिनांगौ गैया अब्ला जों बिमानि हेफाजाब लायो हेफाजाब बानस'गिरि बिस'गिरि जों पापिफोरनि जायगायाव बिमाया बेसेबां जोंखौ बिस'बाय बानस'बाय थायो बानस'ग्रा गैयाब्ला जोंबो लोरबां जायो जोंनि बिदा फंबायफ्रा दा दिनै बे रिथिङाव फोरबोफोरनो बानस'दों बे रिथिङाव फोरबोजों दान होनानैबो बानस'दों सोरबा सोरबा अननायनि गेजेरजों दान होनानै बानस'दों बेनि नोंसोरनि बे बानस'नायजोंसो बे रिथिङा समायना जादों हालेलुया हालेलुया खाथि खालानि मण्डलिफोर अननानै दान हरदों ख्रिस्टान आइफोर नानाफोर जेब्ला फादारा फैदों नाथाय पाथिकानि थाखाय आं बोरै खावलायदों उननिफ्राय लेंलांदों साबसिन दं फादारा हालेलुया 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 ख्रिस्टियानियाव आइ आफानि बिदा फंबाय नानाफोर बेनिखायनो जेब्ला जोङो फादारनि थाखाय पाथिकानि थाखाय जायगा दं बेनिफ्राय जोङो पाथिकानि उनाव 3टा बाजियाव जोङो मिसाबुलि बावगोन बेनिफ्राय अनदायगाफोर ओरैफ्राय बैनिफ्राय बिसोरो पाथिकानि थाखाय बेनिफ्राय सिगांनिफ्राय नङा आं कमिटिखौ खावलायहरो कमिटिनि मानसिफ्रा सोरबा कमिटिल' गैया नोंसोर बे पारिसनि मानसिफोर बेखायनो गावनि असे बादि साननानै हेफाजाब हो बै उननिफ्राय लां साब्रै बै उननिफ्राय लां मैया माखासे बारहुंखा बारनायखाय मानोना पाथिका लाजोबनो हायाखै सोर पाथिकार मोनाखै आखाइ दिखा सोर पाथिकार मैया मोनाखै आखाइ दिखा धन्यबाद थाबाय नोंसोर गासैबो मोनगोन आरो दिगाव पाथिका लानायाव गोजोननाय मोनो ख्रिस्टान अनजायनाफोर आं मारियामनि सोमोन्दै खोन्थागासिनो दासो बुजिना बुजियाखै हेल' नोंसोर मारियामनि सोमोन्दै आं बुजिबाय थानाय बुजिना बुजियाखै सोर बुजिदों आखाइ दिखां बुजिखागोन अब्ला हामबायसै अनलायगाफोर दानि आं बिजिरगासिनो दङ मानोना बिमा बिफाफोर जों बयबो बिमानि खाथियाव थायोब्ला जोंहा जेबो गिनांगौ गैया अनलायगाफोर सोरबा गोरलै गथ'आ बे गाबो आहार जानो थाखाय आरो बिमाजों बामजानो थाखाय बामजानो थाखाय गोबाव जानो थाखाय खुलुम जानो थाखाय जेब्ला बिमाया अननायजों बे गाबनाय गथ'खौ आहार दौवो अननायजों जेब्ला बे फिसाखौ गोदानाय फोथारो बे गोरलै गथ'आ खुसि जायो जोंबो साफ्रोमबो गोरलै गथ'फोर बादि जोंनाव दुखु जेंनाफोर जोबनो गैयै दं जेब्ला जों बे दुखु जेंनाफोरजों होसिन जानायाव बिमानि हेफाजाब लानो नांगौ मारियामनि हेफाजाब लानो नांगौ आरो बे मारियामनि हेफाजाबनि गेजेरजों जोंबो जेरै बे जोंखौ हेफाजाब होगोन हेफाजाब होग्रासो बे बिनानै होग्रासो इसोरा होग्रासो नाथाय इसोर होननानै जों बेखौ बिया मिथियो जानांगौ सोरबा गोरोन्थि बुजिनानै सोरनोबा खोन्थाबाय जानांगौ सोर गासैफ्रा मारियामखौ इसोर बायदि खुलुमो होननानै
알칸데나에 아는 거를 거 달라 알려나도 라비 통해서 소리나 하야 이 토콘 어디